जुदि प्राइम मिनिस्टारनिफ्राय आंनि गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै दिनै बे बेलासि समाव 2025 मायथाइनि 3 खालार खालि दिनै जोङो बे उदालगुरि टाउन काथलिक मण्डलिनि मोनसे मांखरसालियाव जों दिनै ज' जानो हादों। बेजों लोगोसे गोबां फोथायारिफोर आइ आफा बिदा फंबाय बिनानावफ्रा दिनै बे नानि आलफनसानि फबजानाय बे मांखरसालियाव गाव गावनि थांखिखौ लानानै केन्डेल सावनायजों आरो गुबुन गुबुन थांखिखौ लानानै आगरबाथि सावनायजों बिबार बावनायजों बिथांमोना गथायनो बिदों। बेनि गेजेराव आंनि खाथियाव सासे आइजो दं। आं बिथांनाव माखासे सोंनायफोरखौ सोंनोसै। बे सोंनायनि गेजेरजों नोंथांमोना दिनै खोनानो मोनगोन। नोङो बबेनिफ्राय आरो मा जायगानि बेखौ एसे बुंनो हागोन ना? आङो सिगाङाव आंनि मोनसे बिबुंथिखौ आङो इसोरनि सिगाङाव खोन्थायो। आङो फारिसा कुचुगाव डायसिस बङाइगाव आं बेनिफ्राय फैदों। जेब्ला आं मैया बेलासि 3 बादि टाइमाव आं जेब्ला आगान होफैदों बे समाव आङो गोबां आंनि बे देहाफ्रा बोरैबा मोनजोबदों। बेनि उनाव दसेनि उनाव ओरैबायदि अनुभब स्रां मोनदों आङो। बेखौ आं मोनसे गावनि एखे जिउआव अनुभबखौ आङो मोनदों। आरो बेनि उनाव जेब्ला नाइट प्रेयार खालामो बे समाव सैताना आंखौ गोबां आनजाद खालामदोंमोन। बे समाव आं जेब्ला नानि आलफनसानाव देहेन खालामनानै आं गावखौ थाल मोनालासिनो आङो बेबायदिनो देहेन खालामनायाव बे दुरबलथा मोननाया ओरैबायदि रेजें मोनदों। बेबायदि अनुभब मोनदों आङो। बेखौ आङो गावनि मोन्दांथि अनुभबखौ आं बुङो। आरो बेनि उनाव सिगां आरो बिनि जेब्ला प्रेयारनि सिगां आङो मेंनानै फैनायखाय जेब्ला बिसनायावहाय आं आराम खालामदोंमोन बे समावहाय आङो बे मोनसे आनजाद सैताननि नोङो थैबाय नों गैला होननानै आंखौहाय बेबायदि जिउआव मोगथां आरो सिमाङाव बेबायदि अनुभब फैबाय। बबे जायगायाव? बिसनायाव बे रुमाव बिसना मोननै दंना बे जों जिरायनाय रुमावहाय बे द्रयिं रुमनि ओरै खोलाजों जुदि प्राइम मिनिस्टार सेन्टाराव नोङो मैया फैनायाव बे उन्दुनाय समावसो हरावनो सानावहाय सानाव नों रेस्ट लादोंमोन फैनायनि उनाव नों जोब्बाय नों गैला बेबायदि अनुभब मोनबाय। ओमफ्राय आङो दुफुं सिखारनानै आं सानबाय सैताना आंखौ आनजाद खालामदों। बेबायदि आं अनुभब गावखौनो गाव बेबायदि बुजिनो मोनबाय। सैताननि बे गासैबो परिकल्पना आं बाव फैनांगौनि जेबो आसा गैयामोन। मानोना इसोरा आंखौनो दैदेननानै लाबोबाय होननानै आङो गावखौ थाल मोनदों। जेबो लामाफ्राव डिस्टार्ब गैया, जेबो सोंनांगौबो गैया, जेबो नागिरनांगौबो गैया। बेबायदि डाइरेक्टनो फैनो हादों आरो इसोरा। आच्छा, बेनिफ्राय नोङो दा दिनै बे नानि आलफनसानि मांखरसालियाव नोंखौ सोर लाबोखो? ना दैमाल' लाबोबाय ना जथियानो नोंखौ दैदेनबोबाय ना नोंखौ बे नानि आलफनसा मांखरसालियाव फै एबा नोङो जथि प्राइम मिनिस्टार 13 थारिखआव बिदिनो प्रग्राम लायनानै नोंखौ आंनो लिंहरबायना सोरबा लिंहरनानै गावनि गोसो जाना फैदों देना बुंनाय? आं गावनो गोसो जानानै फैदों। बहुद दिननि सिगां आं खोनाबाय थायो, नाथाय आङो सम गैया, फैनो गोसो जाबा मानसिनि गोसोजों मानसिनि हास्थायनायजों मालाबाबो जाया। बेनिखायनो हथात खरि बे समावहाय आं सफैनो हाबाय। आरो बे मांखराव आंनि गोसोजों नायनो होननानै आङो बेखौ एसे बिहैगोन। नानिनावहाय आं एसे खावलायहैगोन, आं एसे बिस'गोन। बेबायदि गावनि मोन्दांथि अनुभबजों आङो मैयानो फैनो सानदोंमोन। दायो दा जयै फैनो मोनबाय। आङो जयै फैनो मोननायनि थाखायबो रोजा रोजा हामबाय होनो आं नानिनाव जोबनो गैयै गावखौहाय आं हामबाय होनदों। मानोना आंनि देहाफ्रा मोजां गैया, अब्लाबो बेखौ लानानै आं हामबाय होनो। गोबां बे नानिनि आलफनसानि हाखौ लानानै मानसिफ्रा प्रुफ मोनजोब्बाय। जोंनि बिबाजैया केकनि अपारेसन, गलब्लादार अपारेसन जेब्ला दाख्लै थांनायनि हराव जे गुरफिला रिटिक सेन्टाराव थांनानै बे हाखौ लानानै फैदोंमोन, हरावहाय बेबायदिनो आइखां बायखां बियो सानायजों गावखौ थैनोसै, आं थैखासिगोन बे गावखौ सानदोंमोन। हथात खरि बे गाव हाखौ लांखादों नालाय बेखौ गाव सानखांनानै फुनदों। फुननाय लोगो लोगो गाव जेबो मोनाखिसै, जेबो स्रां मोनदों। दिनै आरो गोबां मानसिफ्रा लांदों आरो बयबो एन्सार होजोबदों। हामजानाय सोखाजानाय सासे मानसि, हिन्दु मानसि, बियो गोबां दिनै गुबुनफ्रा गिजोब्बाय बेनि बेमारखौ थैखासिगोन बेबायदि। दिनै बेखौहाय बाहायनायजों, बे हाखौ फुननानै होनायजों, लोंनायजों बे गथ'आ हिन्दुसा, बियो 22 बोसोरनि बैसो हौवासा आरो मा जादोंमोन? मा बेमारमोन?
बे बेमारा माने डाक्टारनाव नायनो बिस्रा ट्रिटमेन्ट खालामनो जेबो अबस्था गैया आरो मानसिफ्रा होनदों बेनि लेबारा प्रब्लेम जाबाय जाबानो गोबायो बेबायदि उन्दुनो ओंखारनो आथिं आखाइ रम रम मोनजोबो बेबायदि खोन्थादों आरो ओमफ्राय दा बेखौ बाहायनायजों आरो प्रेयाराव बाहागो लानायजों दिनै बे गथ'आ मोजां मोनबाय दा बियो बिराद आंखौ फनजोंहाय डिस्टार्ब खालामहरो बेबायदिनो डिस्टार्ब खालामो नोङो बोरो आंखौ दासिमबो इसोरनि रायजोआव लाबा खृष्टान बानाया खृष्टान सोआ नों होननानैहाय बे गथ'आ बुङो नाथाय मानसिया रावबो खृष्टानखौ सोआ गावबागावसो सोयो होननानै नों थिग था नों फोथाय इसोरनाव बियो जों सोरबा हिन्दु सोरबा खृष्टान बेबायदिखौ जोङो बुङा जोंथ' रावखौबो खृष्टान जा होननानै जों रावखौबो जोङो बुरखायाबो एबा जोङो धोरोम परिबर्तनबो खालामा बे गावनि गोसोजोंसो दा बिनिफ्राय बे सेंग्राना सिख्ला बियो गथ'आ उन्दैयावनो हाबा जादों नै बिसोर बाबु बायदि उन्दैसोना आदसा हाबा जाखानाय बियो बेनिफ्राय बियो दा बेनि देहा माबायदि अबस्थायाव दं दा देहाया बेनाव 100 आव 100 मोजां जाबाय ओमफ्राय जों जेबो खेल खेरायाखिसै बेखौ ओमफ्राय मबाइलजों बियो रागा जोंहरबाय थायो ओमफ्राय बे जायगा बबे जायगानि बेयो फारिस कुसुगावआनो बियो जोंनि बे रायखुमबारिनि सोनाबजों आदसा रायखुमबारिनि बे कुसुगाव साइडनिनो दा बे जाय मानसिया बे बेमारजों बेसे गोबाव भुगियामोन बे खय बोसोरसिम जाबाय बेयो बोसोर माने 6 मास 4 माससो जाबाय होनदों आं दाख्लै सोंदों दा बिनि नामखौ नों बुंनो हागोन बेना साजित्रा मोसाहारि आदसा दा बियो दा मा बिनि बोलोजों एबा मा मुलिखौ बाहायदोंमोन नामा ना नानि आलफनसानि मा होनदोंमोन नोङो नानि आलफनसानि हाखौबो बाहायदों ओमफ्राय माबायदि दै आसिस ओमफ्राय बेखौ लोंदोंमोन नामा लोंदों आंथ' दौनो मोनाखै बे माखासेफ्रा होदों जाहैबाय आदसा बे बहा मोनलांखो बेयो नानि आलफनसानि हाखौ जोंनि गुरुफिलाव गुरफिलानिफ्राय जोंनि मानसिया लांदों नालाय दा बिसोर होफैदों आंथ' गुरुफिलाव रिटिकआव मोनलांदों आरो रिटिकआव मोनलांदों बै आंनि लोगोफोर माखासे दं बिसोर होदों आरो बेनिफ्राय माबाफोर बबेबा बेबायदि नानि आलफनसानिफ्राय नोंदि बुंदों गोबां एन्सार दङ बे एन्सारफोरनि गेजेराव नों दा साबसिन एन्सारखौ होगोन मोजां फिथाइ थायनायखौ जोंनि बाजैया बे सानाया सोखा जाबाय ओमफ्राय सासे मानसिया ओरै गगा मोननायानो थानो हायामोन जाहैदों हाखौहाय एखेबारे गन्थं सिङाव फुनबाय बेयो सोखा जाबाय आरो सासे गथ'आबो आइखां बायखां उदै सानानै बियो दङमोन जाहैबाय दिनै बेखौ लोंहोदोंनो आरो हाखौ फुना होदों बेजोंनो स्रां बिसोरो आंनो खोन्थादों आरो खिन्थु मालाया आंनो खोन्थादों खिन्थु आङो दङ आंनाव आं मालायनो हरो खिन्थु आं बाहायदों खिन्थु आङो बाहायदोंबाबो सब समाय बाहायाखै आरोना बे बुस्थुखौ माने आङो आलाम्बा थायो आरोना बेबायदि दुरबल फोथायनाय आरोना दाथ' दिनै नोंसोरो नानि आलफनसानि मांखालसालाव फैनानै नों गावनि गोसोजोंनो बेखौ फैदोंमोन आरो हाखौ आङो जासिदोंमोन ना नों गावनि गोसोजों बे हाखौबो लाबाय नामा आंनि गोसोजों बयबो सुबुंफ्रा बोखांजानांगौ सान्थि मोननांगौ सांगा मोननांगौ बे बेनि बायदि नोङो बिबाय बिनायनि गेजेरजों नों हाखौबो लाबाय नामा हाखौ लाबाय आङो आदसा दा बेखौ नों फोथायनासो लादों हाखौ लानायजों आंनि हान्थुआ गोजौ मोनसे गाहाय मोनसे जादों बे गाहाया ओरै ब्र' आं बेबायदि आरो बिनि फबनाय मांखलसारखौ नों आगोलाव नुखाबायमोन नामा आं नुवाखै दिनै नुफैबाय दिनै नुफैबाय माबायदि मोनदों बे नानि आलफनसानि मांखलसालाव आं मोजां मोनदों देहान जादों आं सानाखै बेनि खबस्थानाव बिनानै आङो मोदै गगोन आङो अनुभब मोनगोन आं बेबायदि सानाखैमोन आं गाबनायबो नंखाया आं मोदैबो गखानाय नङा आं बेबायदि अनुभब मोनदों नाथाय आङो गुग्रुबनाय लोगो लोगो मेगना आंना मोदै गदों ओमफ्राय बे आखिनि हान्थुआ आखिना बे ओरै ब्र' थांदों आरोना बेबायदि मोनदों ब्र' थांनाय मोनदों बे अनुभब आरो आंनि इसोरनि आदसा नोङो दिनै नानि आलफनसानि मांखलसालाव फैनानै जिउआव नोङो दा मा मोनखो बेखौसो बुंबावनो हागोन आङो सोरांनाय मोनदों खुसि ओरैबायदि खुसि आङो रंजानायखौ गोसोआव रेजेंनाय मोनदों आरो गासैबो आङो जिउआव मोनदांनायखौ मोनबाय आरो सोखा जानाय दाथ' बे नानि आलफनसाथ' जोङो दा बिनियाव गोबां मानसिफ्रा बिनो फैयो दा बिनि बिनाय फैनायजों दा बेखौ गोबां मानसिफ्रा फोथायनानै फैनायाव दं दा बा बे जेनेबा सोरगोआव दं ना बबेबा जायगायाव दं बेलाय बे डाइरेक्ट सोरगोआव दं आफासिनि खाथियाव नों बेखौ फोथायनाय नोंनि फोथायनाय आंनि बे फुल फोथायनाय आंनि बे फोथायनाया बेनिखायसो बे गोबां मानसिफ्रा सोरगोआव थायोब्लासो सोरगोनियाव गोथारफ्राबो बिसना होनो हायो नालाय बे नोरगाव सुस्रांगाव थाब्लाथ' बियो बिनि बिनायखौ नाजावाबो जानो हागौ ओंखायनो इसोरनि खाथियाव थाब्लासो इसोरा खोनासंनानै बे इसोरा सोखाबाय आलफनसासो सोखाया दा अब्ला जोङो बे समाव अनजायग्राफोर जों दा बिथांजोआ जेरै बङाइगाव डायसिसनि कुसुगाव बे
कसगाव पारिसनिनो बिथांजोआ जेरै नानि आलफनसानि मांखरसालाव फैनानै गावनि मोन्दांथिखौ गावनि गोजोननायखौ होबाय आरो बेबायदिनो गावनि खाथिनि एबा माखासे मानसिफोरनि बे नानि आलफनसानि लांनाय हाखौ लानाय माबायदि मोजां मोन्दों फिथाइ मोन्दों बेखौ बिथांनि खुगानिफ्राय जों खोनाबाय दा बेनिखायनो अनजागाफोर आरोबाव फै जों दा माखासे मानसिफोर फोथायगिरिफोरनि माखासे बिथांमोनाव जोङो दसे उनाव मिथिबावगोन जोङो बे समाव जोंनि गोजोननायखौ बाहाय दोनथ'बाय गोजोन्थों। बहा फैदों? आङो बेयाव फैदों। बबे सोनाव नानि आलफनसानि? माबानि नों बिबाय? क'क्राझार लाबाय बिबाय। मानिफ्राय? क'क्राझार। बेनिफ्राय नोङो बेखौ लानानै मा नानि आलफनसानि मांखरसालायाव मा थांखिखौ लानानै बिनो फैयामोन? नोंनि बेराम? बिबाय बेरामनि मोदोम सानाय खर' गिदिंनाय। आं हुग्राजुलि। हुग्राजुलि। बेनिफ्राय नों दा बाहाय फैनानै माबायदि मोन्दोंलाय गोसोखौ? एसे स्रां माबा गोसोखौ रेजें मोनदों एसे। गोसोखौ रेजें मोन्दों नानि आलफनसानि मांखरसालियाव बिनो फैनानै। दे मोजां। बेनिफ्राय नों बबेनिफ्राय फैदों? आं दिखियाजुलिनिफ्राय फैदों। बेनिफ्राय नोङो आंना गामि आखिबारि। आं बे सानाय सुनायनि थाखाय आगै आलफनसानाव बिसरनो थाखाय। ओमफ्राय मा दैमालु लेंबोदों ना गावनि गोसो जानानै फैदों? आंनि गोसो जानानै फैदों। माखासेया बुंदों दैमालु लेंबोदों नामा होननानै। आं बे कबस्तानाव आर'ज खालामफैबाय। बे कबस्ताननिफ्राय सोखाजानायखौ मोनगोन होननानै बिनानै लाबाय। ओमफ्राय नोंबो मा? मा फैदों? मा थांखिखौ लानानै बेखौ नोङो? आं बे देहाखौ माने बेमार बायदि मोनबाय थायो नालाय। आलफनसाथ' सोखायाना? आलफनसानाव बिनानै होयो आइ मारिया आफा इसोरनियाव बिनानै होयो। आगै आलफनसाया फोथायनानै फैबाय आरो। बेनिखाय जेरै जोङो मादार टेरेसानि गोथै हाखर, सिस्टार आलफनसानि आरो गोबां थैना थांनाय जोंनि गोथारफोरनाव मांखरसालियाव बिनो थाङोना। आरो बेजों लोगोसे जोङो जेरुजालेमाव थाङोब्ला जिसुनि फबनाय हाफोर, लाजारुसनि फबनाय हाफोरखौ जों लाना फैयो। बिदिनो नों मा हा लाबाय नामा? हा लाबाय आं। हाखौ मा खालामनो लाखो नोंलाय? बिदिनो सानाय सुनायफ्राव फोनना लानोसै। बिबारखौबो लाबाय। ओमफ्राय नोङो मा? आंबो बबेनिफ्राय फैदों? ओइ माबा दिखियाजुलि पारिसनिफ्राय। ओमफ्राय नोङो मा फैनानै माबायदि मोनखो नोङो? एसे मोजां मोनदों बेयाव फैनानै बिनानै। बेनिफ्राय गोसोफोरखौ स्रां मोनदों। आं हारसिं फैदों बेहाय। गोसो जानानै? गोसो जानानै। हाखौ सोरबा आं लानो थिनदोंना नोंनो गावनि गोसो जाना लादों? आं गावनि गोसोजों लादों सानाय सुनायाव नानानै लानो होननानै। आलफनसाथ' इसोर नङाना बोरैथो नों बेखौ फोथायनाय लादों? आफा इसोरनाव आलफनसाया बिस'ना होगोन होननानै। बे थांखिखौ लानानैसो। दे नोंहा बबेनि? दिखियाजुलि बाटासि। बेनिफ्राय नों मा बिखांबाय नामा नोंबो? मा थांखिखौ लाना बिखांबाय? आङो आंनि आथिं आखाइ जिं मोननाया आरो बे मा जादोंमोन? गथ'आ लोमजायाखै लोमजानाया होमबाबो। लोमजादोंमोन? ओहो लोमजायाखै आंनि थाखायसो। नोंहा मा जादोंमोन? आं आथिं आखाइ जिं मोन्दोंमोन आरो। ओमफ्राय जिम मोननानै मा आलफनसासो सोखायाना? सोखाया सोखानाया होमबाबो आगै आलफनसाया इसोरनाव जिसुनाव बिस'नानै होगोन बिनि थाखाय बिस'ना होगोन बेखौसो लानानै। बेखौ थांखि लानानै बेनिफ्राय नोङो मा? बेनिफ्राय बिनायनि गेजेरजों नों माबायदि मोनखो गोसोखौ गोजोननाय मोनदों? गोसोखौ गोजोननाय मोनदों बिराद मोजां मोनदों। बेनिफ्राय नों मा हाबो लादों नामा? लाबाय। थफ्लासे लाखो ना? एसे लाबाय बारा बुरजा लाया। दे नोंलाय बबेनिफ्राय फैदों? आंबो दिखियाजुलिनि। ओमफ्राय माबायदि मोनखो नोङो? आं गोसोआव गोजोननाय मोनदों। नानि आलफनसानि फबनाय हाखरखौ नुखाबायमोन नामा? नुखायाखै। नुवाखै आदै। आं दिनैसो फार्स्ट फैदों। ओमफ्राय माबायदि मोनखो नोङो गोजोननाय? गोसोखौलाय गोजोननाय मोनदों। आलफनसानि थाखाय बिबाय दा? बिबाय। आरो जोंनि गासै आइ आफा बिदा फंबायमोन। संसार मानिनि थाखाय बिबाय आरो आंनि बिमा बिफा, आंनि हौवा फिसा फिसौ थैना थांनायफोरनि थाखाय इसोरनाव बिना हो। आरो जोंनियाव गोबांथार जोंनि टाउन मण्डलनिफ्राय आइ आफा थैना थांबाय बिसोरनि थाखाय बिबायना? दे मोजां। ओमफ्राय नानि नों बबेनि? आङो हुग्राजुलि। नोंना मा जादोंमोन? थाइजौ जानाय। नोंहा मा जादों? बुंना लाद'। नोंना नोंनि बिखाया मा हार्टनि प्रब्लेम नामा बिखाया? नोंनि बिखायाथ' गल्ल' मावबाय थायोना? बेसे गोबाव जाखो बिदि जानाया? गोरलैनिफ्रायनो। गोबाव जाबाय? ओमफ्राय नों दिनै बहा फैदों? आङो सोरनाव बिनो फैदों? ओमफ्राय सोरनाव फैदों नोङो? नानि आलफनसानाव फैदों? नों मा बिबाय? फैनानै जिउआव गोजोननाय मोनदों ना मोनाखै? मोनदों। ओमफ्राय नों हाबो लाबाय नामा? लाबाय ना? नों बिनि मा जायो? फिसौ आंनि। फिसौ फिसाला। नोङो मा धोरोमनि नोङो? आं खंकरिया। खंकरिया। ओमफ्राय बाहाय फैनानै नों गोजोननाय मोनदों नामा? गोजोननाय मोनदों बहुद आराम मोनबाय। दे नोंबो बेनि थाखायबो जों बेगोन दे हामबायसै दे।